मुखुलि जाबाय बेनि दिन पनिर नामा बेलाय पनिर बुरिया लाफाबो ना गोथाव गोथाव संथारदों दे फुलकबि नुनानै खहाब खाजोब्बाय नै गोथाव गोथावथार एकदम एकदम बुरिया फान्थाव एवदों फान्थाव एवदोंलै फान्थाव लांथार आन्डार कनस्ट्राक्सन मथे कमप्लिट जायाखै गाहायाव बधय सियाना मानसिथ' जायगा दोन्दों बहुद जायगा दोन्दों आरो बेनिफ्राय नैबे जाहैबाय बेनि नैबे जाहैबाय इन्टेन्सननि बरिया साजायदों आरो आं माखासे माबा खोन्थानोसै नै साजायदों बेलुन आरो बरिया जिग जाग
Punya एकदम जेन्युइन बुस्थु लागायनो स्टेपफ्रा मार्बल स्टिल ग्रिल गोजौआव स्पेसियास न'खौ मस्त स्पेसियास बानायदों बरिया डेक'रेटेड आलासि दुमसिफोर फैब्ला जिरायग्रा नैबेनो जोंना बियादैया आसला गोदान बरिया न'खौ मोजां बानायबाय बियो ओरैहाय गोजौनि दुगैग्रा बेसिन बाथरुम मडार्न आरोखि मडार्न बाथरुम बेहाय दुगैग्रा बायदिसिना शावर मडार्न गासिबो मडार्न एकदम बरिया ओरै गोजौनि रुम नैबे ड्रयिं रुम आबादथ' बाहायाखै बाहायसिगोन आरो ड्रयिं रुम एकदम बरिया आबौ मोजां खालि न'ना बरिया आबौ मोजां आबौ सेंग्रा देरथारबाय माथो दङ'थ' जों नुया आच्छा ओरैहाय वाशरुम किटचेन आरो मडार्न स्टाइल गासिबो माने दोनग्रा बुस्थु दंजोबो बेफोरो एकदम बरिया माने लाइटफ्रा माने सेनजों लाइटफ्रा सेनजों बेखौ नायनांगौ बिलाइ मोजांथारना ओरैहाय करिडर बानायदों साइड भिउ एकदम बरिया खाथि खाला माखासे ओरैहाय NGO गायनानै दोननाय माने ग्रिन माने प्लान्टेसन फरेस्ट बाहाय निमनि दं निम बिफां दं साल बागान दं साइड भिउ एकदम साइड भिउ लानो ओरैहाय नेसनेल हाइवे 27 नेसनेल हाइवेबो खाथियावनो बरिया बे जाबाय मन्दिर बेयो मन्दिर नेसनेल हाइवे खाथियावनो बरिया साइड भिउ एकदम बरिया बेलाय बरिया बानायदों औ एकदम बरिया आरो माखासे गोजौआवबो दंबायो बे गोजौआव बेखौ माने सम जाब्ला आरो आपग्रेड खालामबावगोन आरो बरिया टेक्न'नि नङा रायजोफोर हायोब्ला बेबायदिसो लुनांगौ जाहैबाय आरोखि गथ' गथायनि फिसा फिसौनि एकदम बरिया